नोंथांमोनखौ गासैखौबो गोदान भिडिअ बरायफिननाय जाबाय बिराद गरम उपाय गैया दिनै माने मा खालामनो नागिरदों थालिर लांनो नागिरदों थारमाने एसे रानाय थालिरफोरखौ थारमाने लांनो फैदो जाहैबाय माय BMW ना मार्सिडिस थालिरखौ बे मार्सिडिसावनो लांदों गोजा कालारनि होमबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ लास्टहालागै नायबानो जाबाय माने माबायसा थालिरखौ दानो नोंथांमोना देखायनोसै आरो ओमफ्राय बुंनो थाङोब्ला माखासे दंलाबायो इयाव माने मोजाङै सामलायनानै थाबायाबा थारमाने डेन्जारबो जानो हागौ बेखौनो गियो आरो आं एसेमान बेखौनो जायाखैमोन होनबा नोङो जोगोनार सेवनाय जोगोनार नङा पानिलाव ना फैयो नामाब्रा ना बारो खोमा सान्दुंबाबो एसे बार दं नालाय जेबो एसे खस्थ' मोनाखै आरो दिनै बार दं बार गैयामोनबा खिन्थु खतरा जागौमोन डेन्जार लेटआ सोरनि थालांदो इयाव दाननोसै Gimana? Kopi silakan sana. Pihilun besi paina iman ini? Pakai, motor 3 lak, 1 lak. 10 lak nih deh. Iya kan temen dah, iya. Sanang tuh iya, sana. 50-60 dalni bargain sih masong. Siapa tuh nah? Lagi lo mau aja, abi kalau nada aja, tinggal kusuk. Bahas tuh nah. Direct baik lah. Sini sana di sini, apa namanya? Ya kayak gitu. Mau pesare no bolak. Sini mana dia? Manua screen brightness gini tak kasih nuah. Nah bener malah pinang lina yo. Boleh lah. Oh anak. Tengah sama tengah. Tengah kayak di. Ingke jai. Ada. Konsep. Kita di top nili. Kita dapat makan di. Konjasi nila. Adi. Indah, rahi. Bro, makan di. Itu di letra. Ayo tata siapa? Sundia sih. Talir haनायजों लोगोसे एसेबां पार्टिबो जायांदो बायदि मोनदों आं नायनोसै मा जायो दामग्रा माखा मोनहैजोब्बाय खारदो फागरै Ida lo na. Baru nih. Pakai. Nih khasnya mengenai dari ini gue sama dong. Mengenai yang ini. Talir haनायजों लोगोसे. Ay, duy, सौथुबाय बालाय ये थांलाय थिङा जानो थानाया गिदिर-गिदिरा मालै इयो माबा गोलाव-गोलावा itu mana nih? বিরাট পাগলা সেট আম ফরাইছিল
Aku tisu hati. हेल' हेल' नोंथाङा माब्ला देरगोन आदसा आं मोनसे बुस्थुखौ दाबो क्लियार मिथिया गासैबो माबायावनो बिदाङावनो माने जेवजा मोनसेयाव थाथारो नामा गासैयावबो थायो इयाव नायफैनाय ओजों फैनाय इयाव थाथारो नै इलाय माबायदि थालिरलै इसोरनिख्रुइ गेदेरनिख्रुइ थारमाने इखौ बांसिन दाम मोनगोन थारमाने थालिरा जेरै बिफाङाव थायो आरो ना थान्दा कल्ड ड्रिंक्सफोरा जेरै माबाफोरा स्प्राइटफोरा थाम्सआपफोरा सेभेन आपफोरा थारमाने थायनानै थाग्रा जानांगौमोन आरो रखम थख्ला ख्ला नुलायदोंमोन आं समखौ टपिक गानाबाबो जाया ना इमान सान्दुं ना एकदम बोरैबा मोनजोबो थारमाने मुथाथा मोनजोबो नायना थानाया Asal pias ki di kenal lebih terus itu. Malah yang diulih. Deh. Angna balti. Taramane oंखाम संनायाव दैया एसे खम जादों नालाय दै लायनो थांफिनांदों तारमाने दै लायनायावनो थांलाय फैलाय जानाया 1 किल'मिटार जादों नाय मासु 1 किल'मिटार जादों ना थांलाय फैलाय 1 किल'मिटार जादों ना बारा जादों खोमा मेंजोब्बाय टपिकखौ खुलिनानै बिराद दानथाथा मोदलाला नुजोब्बाय ओमफ्राय दानिया हाखांनायाबो जोब्बाय ओमफ्राय प्रिपेरेसन माबानायनि जानाय लोंनायनि प्रिपेरेसनाबो जाजोब्बाय संग्राया संगासिनो जेनेबा ओमफ्राय दा थालिरखौ रोगानोसै आरो रोगानायनि सिना ओरैबायदि जाहैबाय बेपारिया थारमाने रोगाग्रा मानसि लाबोखादो जाहैबाय ओमफ्राय नायनोसै इसे कहते हैं केला मार्केट इसे कहते हैं केला मार्केट स्टक खालामग्रोना लाबाय बुस्थुफोरखौ ओमफ्राय दा मार्सिडिस बेन्जाव गोजायाव सोसिगोन सोनानै लांसिगोन तामाम हिटनि जाबखादो मा स्टाइलनि जाबदो मा फेन्सि बाजाराव जे माबा दोनोलै गस्ला दखान माखाया आलायना दोनना इबायदिसो नुदो तारमाने दै नांहां जोगोनार देखायनो तामाम हिट जादों खिन्थु जोगोनारा ओ मेन बरिया जादों नोंसो हारसिं जाजोबनो हागोन ना होबा खावसेयागोन थालिर बिलाइयाव जायो बहुत गोबाव जाबायमोन ना Itu patah. Patah. Angga bola tu tapi. Oh, dua tiga. Soboknya. गोखै चाहिँ मांस'सो जादों आं जादों Kayak kan susah nih, gar-gar gitu.
बेफोर जाबाय फामे बिबार ओमफ्राय नैखिजा एक्सारसाइज दंमोन माखासे नै खिथुनि फुख्रियावसो फामे बिबारा माखासे दंमोन आगोल ओमफ्राय थांनाय बोसोराव बिदिनो माबाखौ जावबायमोन आरो फुख्रिखौ जावबायमोन गुवार खालामबायमोन ओमफ्राय फामे बिबारफोरा अलमस्ट गैया जालांदोंमोन आरो ओमफ्राय बोसोरसे देर बोसोरसोनि उनाव फैफिनबाय जोलैया गोमायासै जाफिनसिगोन ओमफ्राय माखासे पुरा फुल जाजोबसिगोन दा एसे दं नालाय एबार एसे फैबाय नालाय माखासे फुल जाजोबसिगोन सोरनोबा फामे बिबारखौ बेसेबांबा गोनांथि जायो फुजा फाथाल होनायाव जेनेबा सोरनोबा नोंथांमोननि लोगोफोरनो सोरनोबा माब्लाबा बा नोंथांमोननो नांगौबाथाय कन्टेक्ट खालामजायो बेनिखायनो नोंथांमोननि लोगोफोरनोबो सोरनोबा नांगौ गोनांथि जानो हागौ बेनिखायनो भिडिअखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामबानो जाबाय